खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो सोंलाबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट नैबे भिडिअनि गेजेरजों हरनो नागिरदों मानो होनोबा जोंनि नैबे BTC आव दिनैसिमबो अरुणोदय 3.0 नि एप्लाइ खालामनाया जोबाखै जोंहा दाबो सोलिगासिनो दङ एप्लाइ खालामनाया आरो बेल' नङा जोंनि नैबे BTC आवल' एप्लाइ खालामनाया जोबाखै बे नङा पुरा आसामावनो जोंहा दाबो नैबे अरुणोदय 3.0 नि एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ दिनैसिमबो जोबाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ हरनो नागिरदों नोंथांमोना सोरबा दाबो गोदानै एप्लाइ खालामनो निसय नागिरदों जानो हागौ आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना सानदों खोमा जेनेबा फैगौ डिसेम्बरनि 12 थारिखआवथ' फैसाखौ सोगोन होननानै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्समेन्टखौथ' खालामना होबाय बेथ' नंगौ बाथ्राया नाथायबा फैगौ डिसेम्बरनि 12 थारिखआव गासिबो मोनजोबनो हागोन हाया जेराव दाबो जोंहा एप्लाइ खालामनायानो जोबाखै दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि जों माखासे आपडेटखौ हरनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दानिया नोंथांमोननिसिम नैबे जा जोंहा अरुणोदय 3.0 नि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं आं बिनि बागैनो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों दा एप्लाइ सोलिदोंबाबो सिङावसो सोलिदों होननानै आं बेखौ नोंथांमोननिसिम थोंजोङैनो बुंनो थांदों जेनेबा जायफोर बिथांमोना नोंथांमोननिसिम फर्मखौ होफैदों एबा फर्म फिलआप नोंथांमोननिसिम खालामफैदों डकुमेन्टस बायदिसिना लांदों बेयो एसे स्रोदै जादों होननानै बेखौ बुंनो नांगोन जेनेबा बिथांमोना दायो सायख'नायनि खामानिखौथ' मावखाबाय नालाय दा बिनिखायनो बिथांमोना माखासे मानसिफोरनिफ्राय दायो अरुणोदयनि फर्मखौ होनानै फिलआप खालामनानै बिथांमोननिफ्राय लांफैदों आरो जेरै नोंथांमोना मिथिखागौ रेशन कार्ड जोंहा नांगौ बेंकनि पासबुक नांगौ बायदिसिना डकुमेन्टखौ बिथांमोना लाना थांनायखौ जोङो दायो नुनो मोननाय जादों आरो दायो जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलावबो पुरा भेरिफिकेसन खालामनाया सोलिगासिनो दङ एबा डाटा एन्ट्रि खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ बेनिफ्राय सेलेक्सननि हाबाफारिया जोंहा दायो सोलिगासिनो दङ आरो दा बेनिखायनो दिनैसिमबो अरुणोदय नैबे 3.0 नि एप्लाइ खालामनाया जोंनि नैबे BTC आव जोबाखै दा बेनिखायनो आं खावलायदों जुदि नोंथांमोनाबो सोरबा दायो अरुणोदय 3.0 नि थाखाय मोननांगौ जेनेबा इलिजिबल नाथायबा एप्लाइ खालामनो मोनाखैबा नोंथांमोना गोख्रैनो खबर ला नोंथांमोना BCDC फ्राव थांनानै खबर लाहैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना मिथिनानै मोननो हागोन नोंथाङा मानि थाखाय थालांखो आरो एप्लाइ खालामनायाथ' जोंहा जोबखायाखै नालाय नोंथाङा एप्लाइबो खालामनो हागोन दा बिनिफ्राय मोनसे खोथा जाहैबाय बियो दासो जोंहा दा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दंबावो दा बिनिफ्राय बेनिफिसियारि सेलेक्सन खालामनायाबोथ' जोंहा सोलिखाबाय आरो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों 80% बेनिफिसियारि सेलेक्सननि हाबाफारिया जोंहा जोब्बाय एबा जाबाय होननानै बिथाङा बुंदों माखासे खामानिया दंबावो बेखौ बुंदों आरो दा बेनिखायनो जेनेबा बे 20%सो खामानियाथ' बावैसोनो जोबखागोनखा आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोना फैगौ डिसेम्बरनि 12 थारिखआवनो अरुणोदय 3.0 नि फैसाखौ मोननो हागोन नाथायबा बेनो आरो बाथ्राया बयबो मोनजोबनो हानाय नङा नैबे अरुणोदय 3.0 नि फैसाखौ मानो होनोबा माखासेया थालांबावखागोनखा आरो चिफ मिनिस्टार बिथाङा निसय बेखौ एनाउन्समेन्टथ' बिथाङा खालामना होखागोनखा जेनेबा जों नैबे आसाम सरकार BTC आव आरोबाव नैबेसां अरुणोदयनि थाखाय जोङो एप्लाइ खालामनो होबावसिगोन एबा बेनिफिसियारि जों लाबावसिगोन होननानै बिथाङा बुंखागोन आरो जेनेबा बेलेग समस्थियावथ' बिथाङा बेबादिनो बुंदों 3000 4000 5000 बेबादि बिथाङा बारायबोदों नाथायबा जोंनि नैबे BTC आव गथै बेसेबां बारायना होगोन दा बे एसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों 6 लाखल'आ जोंहा एसे खम जायो खमथारबाबो 10 लाखसो बेबादि आइजोफ्रा नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ जोंनि नैबे BTC आव मोननो नांगोन आं बेखौ नैबे बिदिनि गेजेरजों बुंहरो आरो दा बिनिफ्राय फैदो जायफोर नोंथांमोना दायो जेनेबा अरुणोदय 1.0 अरुणोदय 3.0 नि जाय नोंथांमोना जायफोर फैसा मोननो हायो नोंथांमोना बुंहरबाय थादोंमोन सोरबा मोनबाय दै नोंथांमोना सोरबा आंनिसिम बुंहरदों आङो अरुणोदय 1.0 निखौ मोननो हाबाय होननानै नोंथांमोना बुंहरदों आरो माखासेया बुंदों आं 1.0 नि फैसाखौ मोननो हायासै जेनेबा जायफोर नोंथांमोना सिगाङाव अरुणोदय स्किमनि जाय फैसाखौ मोननो हायोमोन नोंथांमोना थांनाय नभेम्बरनि 10 थारिखआव फैसाखौ मोननो हायाखै होनना नोंथांमोना गोबानो बुंहरदों दा बेवहाय बिथांमोना निसय भेरिफिकेसन खालामना नायनाय बेबादि बिथांमोना खालामदों जानांगौ जेनेबा भेरिफिकेसनखौ बिथांमोना दायो खालामगासिनो दं नालाय दा बेनिखायनो बिथांमोना बा माखासे मानसिनि फैसाखौ सोथ'वाखैबो जानो हागौ आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जाय फैसाखौ सिगांनिफ्रायनो मोनबाय थायोमोनबा नोंथांमोना डिसेम्बरनि 12 थारिखसिम नोंथांमोना नेदो डिसेम्बरनि 12 थारिखआव जेब्ला आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTC आव फैनानै क'क्राझाराव फैगोन होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों दा बे क'क्राझाराव फैनानै जेब्ला बिथाङा फैसाखौ सोहरगोन अब्ला नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव फैसा हाबफैयो ना हाबफैया बेखौ नोंथांमोना एसे नायबानो जाबाय जुदि फैसा हाबफैयाबा नोंथांमोना अरुणोदयनि स्किमनिफ्रायनो मोनसे जोंहा हेल्पलाइन नाम्बार होनाय दंखायो बे हेल्पलाइन नाम्बारखौ नोंथांमोना माने
लानानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै मोजाङै रायज्लायहरबानो जाबाय आङो सिगां अरुनदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नैबे जायफोर नोंथांमोना अरुनदय 1.0 नि जे फैसाखौ मोनोबा नोंथांमोना 1.0 खौ बुंहरदों जायफोर नोंथांमोना अरुनदय 2.0 नि जे फैसाखौ मोननो हायोमोनबा नोंथांमोना बेखौ बुंहरबानो जाबाय आं मानि थाखाय मोननो हायासै बेफोरनि बागै नोंथांमोना सोंहर अब्लानो नोंथांमोननि बे प्रब्लेमा सल्भ जागोन आरो दा नोंथांमोना बेखौ बयबो बुजिना मोनबाय जानो हागौ दा जोबनायाव आं नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौनो बुंनाय जाबावबाय जोंनि नैबे BTC आवल' नङा फुरा आसामावनो जोंहा नैबे अरुनदय 3.0 नि एप्लाइ खालामनाया जोंहा जोबाखै दाबो जोंहा एप्लाइ खालामना सोलिगासिनो दङ फर्म फिलआप खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ डाटा एन्ट्रि खालामनाया सोलिगासिनो दङ आरो बेनिफ्रायसो सेलेक्सन खालामनायाबो जोंहा माने गथे बेबायदिनो सोलिगासिनो दं आरो दाबो जोंहा जोबनानै फैयाखै दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो माखासे नोंथांमोना कमेन्ट खालामदों अरुनदयनि फर्मनि थाखाय 200-300 बेबायदि फैसा लादों होननानैबो माखासेया कमेन्ट खालामदों दा बिनि बागैथ' आं मा बुंबावनो ओरैनोथ' बेबायदि अरुनदय स्किमनि थाखाय जेनेबा फैसा लानांगौ फर्मनि थाखाय बेबायदिथ' बुङाखैमोन दा मानि थाखाय लादों आं बेखौ दा हमनो हाया जुदि लादोंबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना गोबाङानो माखासे बुंहरदों आरो 200-300 बेबायदि लादों होननायखाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आरो बेबायदि लानो मोननाङा एबा नोंथांमोनाबो होआबा मोजां जागोन जेनेबा सरकारा बेबायदि लानो होआखै फर्मनि मुङाव 200-500 बेबायदि फैसा लानो होआखै आरो दा नोंथांमोननिसिम आं बेखिनि बाथ्राखौनो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना गासिबो अननानै भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना गावबा गावनि कमेन्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों